सरकारा दङ पुरा रोबोमजाक थैनो आवजाक थैजोमदुजाक सोरनि बबैनो बलंखौ थैमाना तामों लक्ष्मीमाला त्रिपुरा बेनिफ्राय एबारे কোনো মিয়াবো जोंनो কোনো जोंबाय जगाजग करे जोंनो কোনো साखैया आं बाजारनिफ्राय 10 मिनिटसो दहना एबारे ए बबैना खुंख्लायगोनानै गय खराव थुलायजा गैया दोहा जगाजग करे दोहानै खुंख्लाय मानेसो बासासो गय खराव थुलाया हलाय नों सारि मा होनो आं खुंख्लायदोलाय नों कुमार दाख्लाय माइराव जादों होनलाय जायहा मा नों न'दे होनलाय न'आव होनाय सा हलाय माइ जादों नों जाजागिया जायहा हलाय दा मैसा माने बोमबा मै संजागिया सुरु माइसो दोहा संजा आरो निसालाय हायनो मानायलाय नङा गय खराव सानै होनलाय इजोंलाय मोसौल' खाथावनानै दाबो सफायजो आरो हलाय सन्ध्या हर मिया हर हलाय सन्ध्या 7:19 বাজে এসব হলে সন্ধ্যা 19 বাজে তাবা মুসুক লখা থাবে তাবো সবাই তাবা নাও খোঁজ খবর লাদে গেরে होनबा सांग्रां थाजागनो सांग्रां था বলতে বছর সময় থামানদে যাতে না তাকসি था ए राहा हानो आंबा बोसोर बाजानो सब हरनि सन्ध्या 7:19 বাজে এসব आं टाइमनिफ्राय बेनिफ्राय एबारे आंबा न'सोंता आख्लायताव जखन सफायदिया सन्ध्याहा जखनबोनो खुजला थायो न' सांग्रायनाय थायो आरो बियान तामाव आखौ हनै होनाबले हलाय मुसुगलाय मा सादे मुसुगो सफायदिया जेबो सफायदियानो न' बोनो खुजख्लायनाय थायो आरो आखौ नै माने थाजा तागनो थाजा no आरो आगे थाइजारा आरो नाफले बेतामो हा बेनिफ्राय तिनला तामो हा एबारे लाय बथैला आंबो करकसा सांग्रुलायफो सिमुसुक खाजाक मानाबो आव बागोनो सेगुन बुहा खाजाकनै सा लाय सेगुन बुहा खाजाकलाय मुसुलाय खाजाक बराव बुबियान थाथाय जेमान जेरै फुंख्लाय खायनाया आरैनो कुनु खुस करै मानजिया जों तो जेसाखाय तो सांख्लाय तो जों सुखनाय कानारा तो बलो कासि खायनाया सांख्लाय तो जों कुनु मानजियानो लाय हे परे आं खुंख्लायो मानजियानि साखौ खुंख्लाय मानजियानि साखौ तखनो प्राय 12टा कासागासि आंबो से 12टा कासागासि बा उसुग आंबो बनो खेल क्रिया ता बाहा क्रिया लाय 12टा बाजैनि समजा बिहा हट थगजा लाय हेर परे सब बक्सने फुंख्लाय खय मानहा ता माने माना आय तामा बाराय काथान नाखते थैजाक कथि माना आरो नि साखौ मुसु खानाय कानारा माना नि आंबा न ताहलाय सि कानारा काखु खायनाय जागोन ताहि मानजिया ताता हखलाय सि मुसु खाजा कानारा माना आरो नि ना ते कथै माना पुरा बासाराव तमरा दारबे तो ना करे बासाक दागो ए याको ग्रे पूरा मरुबम जाखिया मरुबम जाक आख्लाय रोबोमजाक लाय थैनो कासाक लाय थैजोमदु जाखुलै पूरा माथालाय माथा जा यागारा यंजाक रे पूरा यासु काजाक काननाय तेकुनो बुजा तमा नों तावा तावाने वानसा तमाखला बुता जानि जेन सुति ना ता पचाखलाय माने ब माटाखलाय माने बनि करले आरे बियासा कुनु कर खाटिया no बनला साखौ यालाय आं थाजा बंद्रिया बक्स चुंलाय दङ आरैनो लाय बासक साखौ बखासे चुंनो होनै बमा मुसुल खाथाबो आरैनि सा लाय बखरांला सा बासैता चुंलाय दङ आनोबो नोंनि हिनजा आं सेलाय नोंदिया आं थाजा होनै सा लाय तिनियालाय सा माव ओ चुं नोंनि होनै नंगिया आरायबोनि साया तो माइ खालायब्रै खालायजाक खुबजाक लाय माइ जादि होनजाक आ जाया होनै ओ थाइगं दसा द्रिया रास्ता द्रिया थाङै आसुगै मबाइल नाय तो या आरायनि जा बने न नखुमा तमा आगे रबो कोनो बुलाय तला र आरो कन्टिन्यू बग अमनि न गेनजाम रां फैसा बियो काम साम खालाय गिया जरग गिया सोर रां फैसा बि कुमै
tamne bagai choknani bagai buna tamarang paisa manja manje aklai butha nang araiti oha tamani bai butha jengto kasal jengto nukuya sikya boparne bole bongni para lai duga hapara go na lai jo hapara go na বয়স বসং no বয়স জনা 55 এরকম মনে no taba boro sabai alai pai হ্যাঁ taba boro sabai ha boro taba jaha তা হসপিটাল তো যা মেডাম খাইনি মেডাম খাইনি থালাই জাগনি ইসা जों थाजा गया bo hospital বলে কলাসরা হসপিটাল nindini mang আনি দে আনি অবিরাটি পুরা